आं गासैबो मिडिया पार्सननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ हरबाय लोगोसे गासैबो खौरां नायगिरिफोरनिसिम आंनि बरायनाय थाबाय। आं गहपुर डिस्ट्रिक्ट UPPL नि आफादगिरि जानानै आं बावैसो जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि बारग' CEM BTR नि मानगोनां प्रमद बर'आ रायजो सभायाव आनकन्टेस्टेड देरहानायनि थाखाय जों गहपुरनि जानानै बिथांनिसिम जोङो कंग्रेचुलेसन जासिहरबाय गिबियावनो। आरो जों आसा खालामबाय बिथांनि नाजानायजों BTR एकर्डनि जि दफा बे दफाया सेन्ट्रेलाव रायजो सभायाव थि समाव बिथाङा दैखांनानै BTR एकर्डखौ फुल्लि इमप्लिमेन्टेसन खालामनानै जाहाथे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनानै फुरायै दाफामनानै जोंनि जिथुनाखि गहपुर सनितपुर बिश्वनाथनि जि सोफ्रामनाय जि माने गामि बेखौ सोजोबनानै जाहाथे फुल प्लेजेड BTR आव सोसनो बेनि थाखाय जोंहा बिथांनिसिम जोङो खावलायनाय थाबाय। आरो जों आसा खालामबाय जिहेतुके जों मावरिया बायदि सनितपुर बिश्वनाथ गहपुरा सासेबो MCLA मोनाखै किन्तु जों मिथिगौ रायजो सभानि MP आ डेभेलपमेन्ट स्किमखौ बियो अल अभार आसाम जिखुनु जायगायाव खालामनो हायो। जिहेतुके जोंना जारिमिनारि मोनसे माने बर'नि बड'फानि जिथुनाखि सान्थौ बे सान्थौजों सोरजिजानाय UPPL दला जों माने दिनै बुहुमाव माने दिन्थिनो हाबाय जे जोङो 3 MP मोनबाय। रायजो सभायाव 2 आरो लक सभायाव 1 बेखौ जोङो सिगाङावबो नुवाखैमोन। बिनिखायनो जों सानो दे जोङो मावरिया नङा, जों रायजो सभानि MP सासे मोनबाय, जों गहपुरा आरो UPPL आवगायनिख्रुइ बांसिन गोहोगोरा जाबाय। आरो जा फोथायनाय दं फैबाय थानाय समाव UPPL 2030 मायथाइयाव हारसिङैनो जों सरकार दागोन होननानै जोङो थि खालामनो हायो। खारन मानो होनना बुङोबा UPPL नि माखासे जायफोरनिखि UPPL नि नीति आदर्श जि दला संग्रामी सत्ताजों एबसु बड'फानि सान्थौ आरो लोगोसे संग्रामी सत्ता NDFB जों दाजानाय जि दल बे दलाव जाहा मानसिया सैज' खालामनो हाया। बिनि जाहोनाव जाहैबाय खाम्फा बरगयारिया BPF आव थांफिनबाय, जोंनि धीरेन बर'आ माने BPF आव थांफिनबाय। बे रोखोमनि मानसि माखासेफ्रा जायफोरनिखि बाव सैज्य खालामनो हाया बिथांमोना थांफिननाया UPPL दोलोखौ आरोबाव स्ट्रङै गुदि माने ग्रासरुट लेभेलनिफ्राय दाफामफिननायनि मोनसे इसारा होदों। जाय इसाराया जोंखौ फैगोन समाव बयनिख्रुइबो गोहोगोरासिन खालामनानै बर' जातिखौ सिबिनो हागोन होननानै जोङो माने बेनिफ्राय फोथायनो हायो। मानो होनना बुङोबा जों नुबाय जे थांनाय 5 बोसोराव जोङो माने मोनसे सान्थि परिबेस लाबोनायखौ जों UPPL दोलोनि माने नाजानायाव जों नुनो मोनदों। आरो मोनसे समाव 17 बोसोराव माने BTR ओनसोलाव बर' अबर' होननाय मोनसे माने सोदोब सोमजिदोंमोन। किन्तु थांनाय 5 बोसोराव बे अबर' होननाय सोदोबा गोमोरनानै मोनसे 26टा जनगोष्ठीजों बयनिबो गेजेराव अनलायनाय माने मोनसे थासारि लाबोनो हाबाय। बेनिफ्राय फोरमान खालामनो हायो जे UPPL दोलोखौ बेसेबां मानसिफ्रा इन्टेलेक्सुयेलफ्रा मोजां मोनो। जों बेखौनो होनगोन जे UPPL दोलोआ फैबाय थानाय समाव बयनिख्रुइ गोहोगोरासिन जानानै बर' जातिखौ मोनसे बुहुमनि मोनसे गोजौ थाखोआव लांनो हागोन। आरो मानो होनना बुङोबा जोङो नुबाय जे जोंनि जानाय लोंनायावबो थांनाय समाव जोङो नुनो मोनबाय माखासे जोंनि बर'नि कालचार हारिमु बेफोरखौ माने GI टेग लागायबाय, जों बेखौ नुनो मोनदों। आरो बर' जिथुनाखि मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बाखौ माने नेसनेल लेभेलाव वर्ल्ड लेभेलाव लांनो हादों। बे जाहैबाय माने बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सान्थौ बेखौ प्रमद बर'आ जिथुनाखि बिथाङा प्रेक्टिकेलि खामानि मावनो थांनायाव बे माने बेखौ जों नुसारनो हादों। आरो बेनि अनगायैबो जों नुनो मोनदों जे बड'फा सुपार 50 बे बड'फा सुपार 50आथ' बिराद मोजां मोनसे स्किम। जाय स्किमखौ लानानै जोङो माखासे APS माने UPSC APSC आव जोङो गथ'फोरखौ ट्रेनिं होनानै जोङो मोननो हादों। दा बे रोखोमनि स्किमफोरजों जोङो बर' जातिखौ मोनसे गेरेमसा बर' माहारि दानो थांनायाव जोंहा मोनसे लामाखौ जों थि नुनो मोनदों। बेनिखायनो जों आसा खालामदों जे जोंनि UPPL दोलोआ माने मोनसे समाव आरोबाव गोहोआव फैफिनगोन। आरो बेनिखायनो आं खावलायगोन जे जों निजे नुदों जे जोङो नुबोदों जों नाजासेयाव BSc एकर्डआव जों जेबो मोनाखै, BTC एकर्डआवबो जों जेबो मोनाखै, किन्तु BTR एकर्ड खालामनाय लोगो लोगो उनावबाबो कमिसननि गेजेरजों जोङो सनितपुर बिश्वनाथ गहपुरा इनक्लुसन जानायखौ जों नुनो मोनदों।